दायना दायनायाथ' जोंनि बर'नि एकदम माने सिगांनिफ्रायनो बियो मोनसे खोमसि फोथायनाय। आरो बे खोमसि फोथायनाया मानो जादों, बेनि सायावबो आइजो आफादा खनसे माने बिजाब गांसे दिहुनदोंमोन कार्बि आंलंआव जानाय। बेयाव आंखौबो लिरनो होदोंमोन। दा बेयाव आं सानना नायनानै मोनो, माने दायनाया बोरै सोमजियो आरो दायनाया नंमारगौना नंमारा, बेयो जामारोना जामारा, बेफोरखौ जोंनि मानसिया दाबो बारा सानस' हाया। दा बेवहाय जायफोर गामि गफाफोराव थानाय मानसिफोर, जेराव जेबो माने साइन्टिफिक देहानि थाखाय सांग्रांथि नङै बा मिथियै, बिदि मानसिफोरा माबा मोनसे बेराम आजार जाबा सोरनिबा थाव जारिनाय बा सोरबा दिंखिया बिलाइजों जारि जानाय, बिदि अजाफोर थायो बा बोन्दों होननाय, बेफोरबायदि मानसिनि खाथियाव थाङो लोमजाबा साजाबा। आरो बिसोरो बिदि होनायखौनो मालाबा माने बिदि सोरबा थैलांबा, बेमारा गोसा जाबा, बेखौ दायना खालामदो होननानै बिदि बायदिसिना साजा होयो। दा बेखौ आङो आंनिफ्राय बिजिरनानै नुयो जे जोंनि आइजोफ्रा बा जोंनि बर' मानसिफ्रा गोबाङानो जायफोर फोथायो, बिसोरो बे लेखा रोङै, गामि माने गफायाव थानाय बा बिसोरो जेबो मिथिया, गावनि देहा सोलेरखौ बोरै लाखिनांगौ, हाइजेनिक नङा, बेफोर मानसिफोरानो दायनाखौ बिदि फोथायो बायदि सानो आं। बिमा बिफाफ्राथ' रोङा आरो जोंनि बिमा बिफा बा गारजेनफ्रा इसिबां सांग्रां नङा। सिगांनिफ्रायनो जों जाय समाव माने फरायदोंमोन बा जोङो बिदि आइजो आफादफोराव ओंखारदोंमोन, बै समनिफ्रायनो जोङो बे जेंनाखौ नुयो। बेनि थाखाय बिमाफोरा बांसिन बेफोरो सांग्रां जानांगोन।